माबानाय आङो 24 घन्टा बोथिसेल' जायो नै दा मोनाव बाबानि मन्दिरथ' इन्दो Rinsa bro nahot. Ya. Chalo chalo agi baru. Hai लोगोफोर Hello everyone. Deh honot. हेलौ लोगोफोर Dayo जोङो गोजोनपुरियाव फैदों गोजोनपुरि इनिफ्राय लास्ट माबानि आरोना मागोनि लोगोफोर लास्ट मागोनि दा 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 लगाओ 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 जय गुरु मास मांखो खावानाय हेला जो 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 ओइ बाइकखौ इयै दोनसैना हेलौ लोगोफोर नोंथांमोना आंनि मिस्टार जोमै इउटुब चेनेलखौ 1K साबस्क्राइब खालामना होदो लोगोफोर बिदिनो आं जोबोद मोजां एबार भिडिअ लाबोबाय थागोन ब्लग भिडिअ आरोना रायज्लाय रोंलालै नै हाजोआ गोजौथार गोजोनपुरि नायदो दा नोंथांमोना बाबामोनबो दं दा बाबामोनखौ देखायगोन आं माबाखौ इन्स्टाग्रामनि लिंकखौ होना होगोन एलबाम सेलबाम लाफैनो हागोन फटकफोर लाफैनो हागोन गोसो बायदि जोबोर मोजां जायगायाथ' गोजोनपुरि ना बाबा गोजोनपुरि हाजो गोजोनपुरि हाजो ना ओमफ्राय बाबाया बेसेबां सननिफ्राय फैनायमोनहाय आं दा बोसोरनै बारबाय आरोना ओमफ्राय बाबाया जानायनि बेबस्थाफोरखौ माबोरै खालामो जेनेबा थांनानै जानाय बेबस्थाया जाय सोर अननानै होफैयो सोरबा अननानै मैगं थाइगं सोरबाबा बिदिनो माइरं बायदिसिना होयो आरो गैथाराबा न'आव थाङो आरो दा किसुमान थाखा फैसा रावबो फैयैयाव रावबो नायैयाव आजि 7 मास 8 मासनि बारलायलांबाय आङो न'निफ्रायनो लाबोै सलायगासिनो दङ दा तथापिथ' सारा संसारनि थाखाय गोसो जिउ दान होनानै आङो नाजागासिनो दङ आरो जाहाथे सारा संसारनि बयबो फैनानै मदद खालामफैयो माने बेखौ इसोरफोरनि थिननाय बायदिहै माने बिश्व मन्दिर बानायनो होदों बेयाव बिश्व मन्दिर बेयाव जेसेबां इसोर दं एसेबां माने मुर्ति थागोन एसेबां मन्दिर थागोन दलं आलायनाय थागोन बैयाव घरियाल थागोन ओइयाव माने खासेव थागोन ओइथिं जिबौ थागोन ओरैबायदि माने जोङो माने इसोरफोरा गासै माने इसोरफ्रानो बानायनो होदों थानो बेफोरखौ थाखा फैसा दा बाबाया बेहाय बेसेबां सनसिम थागोन ना थाबाय थागोन बे जुग जुग थासिगोन जुग थाबाय थागोन दा ओमफ्राय सोरबाफोर मानसिफ्रा फैबाय थायो दा नायफैयो जायो बाबा फैबाय थायो एनि टाइम फैयो दा माने बे सारा संसार हिन्दुस्तानाव माने लिंग फुजा माने सारा बिश्व मन्दिर बाबानि जोनोम जायगाया अबाव ओमफ्राय आंनिया माने माबे बाक्सायाव बाक्सा ना जोनोम जायगा ओमफ्राय परियालाव साबेसे दं बाबामोना आंनि परियालाथ' बहुत दङमोन गथ' गथाय गासै गथ' गथायानो 6 जन दङ हिनजावसा 3 हौवासा 3 ओमफ्राय हिनजाव आङो गासै सारा संसार लेखिनपुर गिदिंना फैबाय ओरैहाय एकदम डिब्रुगड़ तिनसुकिया मार्गिरेटा लिडु लेखापानि तिराट गेट जयरामपुर गेट मानमं बरसेताम रेनुक बेयाव बयनिबो नों थाइसे आं थाइसे होयोबाबो बेसे लाख कौरब थाखा जागोन बेसेबां बिश्व नालाय सारा संसार बयनिबो आङो दा माने बिश्वनि सारा संसारनि थाखाय जिबन दान होनानै आङो माने नाजानानै दङ आरो दा जाहाथे सारा संसारनि बयबो फैनानै मदद खालामफैगोन मोजांनि लामायाव आगान सुरगोन जोंनि हिन्दुस्ताना नामजादा जागोन जेरावबो माने गनायजागोन फोथायजागोन समबा लोगोफोर बाबानाव आङो गोबां बाथ्राखौनो सोंबाय आरो नोंथांमोनाबो गोबां बाथ्रा मिन्थिनो मोनसिगोन बे भिडिअनि गेजेरजों होमबा आङो बे बाबानि जाखिनि न'फोर दङ गंफा गंनै बानायनाय आरोना बेखौ आङो देखायलांसै नोंथांमोना नायबानो जाबाय गासिबो ओमफ्राय सोरबा भिडिअ लानो गोसोबा लाफैनो हागोन जोबोद मोजां जायगा बियो जोबोद मोजां सिनारि भिडिअ एलबाम सेलबाम लाफैनो हागोन आरो आं दायो बाबानि न'खौ देखायलांसै आरोना बाबा जेनेबा ओरै लाबलाय ओमफ्राय बे जेनेबा मा दोनो नोङो मा दोनो जेनेबा आं दा माने किसुमान ना जानाय बेदर जानाय माबानाय आङो 24 घन्टा बोथिसेल' जायो नै दा मोनाव बाबानि मन्दिरथ' इन्दो ना मन्दिरखौ खोन्थाहरलाय मन्दिरा बैनो नै जेनेबा खमथिङा मोजां नायफैयोबा बे बाबाया हारसिं दंना दायो
कमिटिया मोजां मदद खालामोबालाय मोजां जागोन आरो ना गार्डेन ओरै होजोबनो हागोन जोबोद मोजां जागोन हारसिङावलाय बहा हानो हारसिङावथ' रावबो हायाना रायजो राजाफ्रा नायफैबा मोजां जागौमोन आरो ना बुं आरो ना नोङो नै बेफोरनो जायगाया जोबोद मोजां भिडिअ लानो होमबा लोगोफोर जोङो नै फैबाय ओइ राजामोन अबेनि नोंसोरलाय अबेनि नोंसोरो बिनिनो बे जायगानि नै जोंना लोगोफ्रा ओइ बा दिजा फैद' ओइ फैद' फै फैद' नै जोंना फैबाय जोंसार ब्र माबोरै खबरा थिगानो ना स' होमबा लोगोफोर जोङो बाबानिफ्राय माखासे सोंलु सोंनानै फैबाय नोंथांमोना आंनि मिस्टार जोमै इउटुब चेनेलखौ सापर्ट खालामनो प्लिज अननानै 1K साबसक्राइब खालामनानै होदो आं बिदिनो स्पेसियेल मोजां ब्लग भिडिअ लाबोबाय थागोन नोंथांमोननिसिम प्लिज अननानै नोंथांमोना मुगै बांसिनैबाबो आंनि मिस्टार जोमै इउटुब चेनेलखौ साबसक्राइब खालामनानै होदो लाइकबो खालामहरदो कमेन्टबो खालामहरदो ना मा बुङो लोगोफोर 1K साबसक्राइब खालामनानै होथारदो आङो बिदिनो मोजां भिडिअ लाबोबाय थागोन ब्लग भिडिअ